गिबियावनो आङो आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो खिन्थाग्रोनो सानो बे बुहुमनि जानाय जाथाय नोंथांमोननि माखासे आरो लोगोसे गोबां बे बुहुमनि सिङाव बायदि रोखोम संसारनि बेलायाव मा प्रब्लेम जायो नोंथांमोननो आं खोन्थालांगोन। गिबियाव आं बेखौनो बुंनो सानग्रोदों। फुंनि समाव आङो भिडिअ होनो हायासै नोंथांमोन। बे मबाइला बेटारि गैयामोन, बेनिखायनो बेटारि गैयै अबस्थाखाय आङो फुङाव भिडिअ होनो हायासै नोंथांमोन। दा बे फुंनि भिडिअखौनो आं दा बेलासियाव दा होनाय जाबाय नोंथांमोननि गेजेराव। होमब्ला बे बुहुमनि गेजेराव आरो बुहुमनि सिङाव थानानै मानसिनि हाल-साल थानो मानायफ्रा मा प्रब्लेम जादों नोंथांमोन नायलांबाय था। नोंथांमोना बे सावगारियाव नुदों जानांगौ नासा गथ'खौ जख्लं होनानै दिन्थिनाय। बे गथ'आ जादों गोबां कर'नाजों नांनानै बे गथ'आ माने सप्ता मोनथाम कर'नाजों नांदों होननाय बे गथ'खौ गोरलैनिफ्रायनो बिमानिफ्राय मोननायनिफ्रायनो बे गथ'आ कर'ना मोनदोंमोन जाहैदों। आरो बे गथ'आ सप्ता मोनथाम भुगिनांदों होननाय बे गथ'नि सोलेराव कर'नाजों। ओमफ्राय दा गथ'आ होमब्लाबो मोजाङाव फैबाय आरो दा बेखौ गथ'खौ सुटिबो होबाय होनदों। दा फेमिलियाबो लाना थांबाय होनना मिथि मोनदों। आरो लोगोसे नेक्स्ट नैबे रांखौ नोंथांमोना नुदों जानांगौ, नाथाय बेयो USA नि रां बायदि। नाथाय होमब्लाबो बे फैसानि एबा रांनि दारै मानसिफ्रा इउज खालामनाय एबा फैसाखौ बाहायनायखौ नैबे बोसोरनि थासारियाव आरो कर'ना बोथोर आरो कभिड-19नि बे बोथोराव फैसाखौ सेफ लाखिना आरो नांगौ बायदि खरस बाहायगोन बेबायदि मोनसे थासारिखौ नायनानै बेयाव फोसावदों ससियेल मिडियानि गेजेरजों। नोंथांमोना गाव गावनि नांगौआवल' बाहायदो होनना आं नोंथांमोननो फोरमायबाय। आरो नेक्स्ट नोंथांमोन जोंनि सोलेराव अक्सिजेन बारायनो थाखाय जों मा जानांगौ। दा बे सावगारियाव नोंथांमोना गोबां बायदि मैगं-थाइगं एबा सावगारि नुनो मोनदों। बेयाव नोंथांमोना आं फोरमायनो सानो जे जोंनि सोलेराव अक्सिजेन थोजासे नांगौनि थाखाय जोंनि सोलेरा माया गोग्गाथाव आरो थाजा आरो मानसिया मोजां देहाजों सोलिना थानो हायो होनब्ला जों गोथां मैगं-थाइगं आरो गावनि लकेल मैगं-थाइगंजों आरो माखासे जोंनि भिटामिन गोनां फिथाइ-सामथाइ जानायजों जोंनि सोलेराव अक्सिजेनखौ थोजासे मोननो हायो। आरो नोंथांमोना जानायनि बेलायावबो भिटामिन गोबां बायदि रोखोम दं। बेफोरावबो नोंथांमोना डाक्टारनि चेक खालामनानै नोंनि सोलेराव माबायदि भिटामिन नांगौ बेफोरबायदि भिटामिनखौबो मोननो थाङो। नाथाय आरो पियर भिटामिनखौ मोननो लुगैयोबा नोंथांमोना मैगं गोथांखौ बांसिन जाबानो जाबाय। दा बे फोसावनाय जोंनि बे अक्सिजेननि थाखाय आरो जोंनि बे हादोराव अक्सिजेना गोबां प्रब्लेम जागासिनो। दा कर'ना मोननायावबो अक्सिजेन मोननो हायाखै जायफोर बेमाराव गोलैसोनाय मानसिफ्राबो। दा माखासे अक्सिजेन मोनबा थांनो हागौमोन जाहैदों, नाथाय अक्सिजेन मोनैनि थाखाय माखासे सुबुङा थैनो गोनांबो जादों। बेखौनो आं नोंथांमोननो फोरमायबाय। नोंथांमोना गोथां मैगंखौ बांसिन नोजोर होनानै जागोन होनना। आरो नेक्स्ट भिडिअ'आ जादों नै नोंथांमोना बेयाव सावगारि नुनो मोनदों सिमखौ। नोंनि सिमखौ गुबुननो दाहो। नैबे मोनसे प्रब्लेम। नोंनि सिमखौ गुबुननो दाहो एबा नोंनि डकुमेन्टसजों नोंनि फर्म फिलआप खालामनाय डकुमेन्टसजों सिम बरननायखौ गुबुननि आखायाव दाहो होनना ससियेल मिडियानि गेजेरजों मिथिहोदों। आरो माब्रै होनोब्ला बेयाव मोनसे प्रब्लेम हाबना दं। जाय बायदि नोंनि लोगोआनो जा बा नोंनि हिन्जावानो जा बा नोंनि फिसाज्लायानो जा नोंनि न'खर फेमिलिबाबो नोंनि डकुमेन्टसनि सिमखौ गुबुननो दाहो। माब्रै होनोब्ला सोरबा न'खरनि गेजेराव सोरबा सासे गोरोन्थि मावब्ला नों बिथाङा केस होबोला गोलैगोन नोंनि मुङाव बिना दायावनो नोंनि दायनिगिरि। बेखौनो नोंथाङा गावनि सिमखौ गावनो सलायगोन बेखौ नोंथांमोननो फोरमायबाय। आरो नेक्स्ट भिडिअ नैबे गरम बोथोरखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव माखासे हाइ प्रेसार गोनां नोंथांमोननिसिम जायफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नुदों नोंथांमोना मिथिखागौ। जायफ्रा हाइ प्रेसार गोनां नोंथांमोना खमला एबा गोखै बुस्थुखौ नोंथांमोना जाना हाइ प्रेसारनिफ्राय रैखा मोननो हायो। माब्रै होनब्ला गोखै बांसिन बुस्थुखौनो हाइ प्रेसार मानसिफ्रा जानांगौ जायो। मानो होनबा होमब्लासो नोंथांनि प्रेसारा मिडियामाव थागोन। बेखौनो नोंथांनो आं फोरमायो। बेयो आं बयबो मिथिखागौ। आरो जों मिथिनाय बायदिब्लाथ' बांसिन मानसियानो गोखै जायो। आंखौथ' मिथिखायो। आरो दा होमब्लाबो नोंथांमोननो खोन्थाबाय। आरो नोंथांमोनाबो मा जिराद जायोब्ला बांसिन हाइनिफ्राय मिडियामाव थानो हायो हाइ प्रेसार मानसिफ्रा नोंथांमोनाबो जायफोर जाजादों मिथिगौ। बेखायनो आं बुंना होबाय बे भिडिअनि गेजेरै। नाथाय आंनि बुंनायजों नङा जे मोनसे डाक्टारनि एक्सपेरिमेन्ट नायनानै नोंथाङा गोखै जिरादखौबो जानाया एसे नोजोर बोनो गोनां। डाक्टारनि खोथा मोनोब्ला नोंथाङा जानांगौ। नाथाय जोंनि ससियेल मिडियानि दारै खोथा बुंनायखौ गनायनो बारा गोनांथि गैया। बेखौनो आं नोंथांमोननो फोरमायो। नोंथांमोना गोखै जायोब्लाबो बेसेबां लिमिटाव जानांगौ बेखौ नोंथांमोना डाक्टारजों चेक खालामजा आरो सों। बेखौनो आं नोंथांमोननो फोरमायबाय। आरो नेक्स्ट भिडिअ बे बोसोरावबो जोंनि भारत हादराव अखा हागोनखौ लानानै दाब दाब जायगायाव नोंथांमोननि गेजेराव फोरमायथिदों।
गिलु बालु बे बोसोरा सोमो गोनां गोबां नुथाय नुगोन होननानै मिथिहोदों आरो बारजोंबो आरो लोगोसे दैजों गोबां फागुननि गेजेरजों अखा बार फैगोन दाब दाब जोंनि भारत हादराव आरो नोंथांमोना निउसनि दारै आरो गोबां ससियेल मिडिया दारै फोसावनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों आरो नुगोनबो मानो होनब्ला बे बोसोरा गोबां गिनो गोनां लोगोसे COVID-19खौबो लानानै आरो लोगोसे दैज्लां बोथोरनि माखासे थासारि बोथोरा बार अखाजों गोबां खैफोद लाबोगोन होनना सोमोहोदों बेखौनो आं नोंथांमोननो फोरमायो आरो जोबथा लास्ट भिडिअ'आनो जाबाय नोंथांमोन खोन्थानो सानो नोंथांमोना जायफोर 5G गेलेग्रा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां एबारनि बेटारग्राउन्डनि माखासे लिरनाय मबाइल इन्डिया जासिगोन आरो प्ले स्ट'राव फैगोन 18 मे 2021 आरो नोंथांमोना फ्रि रेजिस्टार खालामना लानो हागोन होनदों आरो हरखाबै फैथारनो थाखाय बेसेबां सम लाबावगोन बेखौ आं मिथिया आरो नोंथांमोना जायफोर गोसो गुदुं गेलेग्राफोर नोंथांमोननि थाखाय बे इन्डिया भार्जनआ फैसिगोन आरो नोंथांमोनाबो गेलेनो हागोन जायफोर गेलेग्रा होमबा लास्ट भिडिअ बेखौनो नोंथांमोननो फोरमायबाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामदो जायफोर गोदान फैदों आरो नोंथांमोननिसिम बिदाय लाबाय बाय